নিৰ্বাচনত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব পাৰিব নৱশৰণীয়াই সাংসদ নৱশৰণীয়ালৈ ডাঙৰ সকাহ গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ৰ আমি ডিভাইড আসাম আমি ডিভাইড बिदिनो 73 देरहाबावबाय जाहैदों खराव देरहोबाय माने इलेक्सनावबो देरहाखाबाय अब्ला जोंनि मानगोनां दैदेनगिरिफ्राथ' गावजों गाव अमा सैमा बोरमा मोसा मोख्रा दाउखा बुंलायनायावल' बिजि थासै सोरहाबासो ब्लड देरहानायनि लामायाव जाखालायबाय लोगोफोर अब्ला बारा डिसकारेज जानोबो लाब गैया गावबागाव मावहैदाङै जानांसिगोन नै आं गय जावखुनोसैलाय गायलायबाय ओरै एसे जावखुबावनोसैलाय नै बिथिंखौ जावखुगोनसै दा देखाय दहाय उग्र बिफां गायखांबाय दा गय गायनोसैलाय आरो ना लोगोफोर अनानै आंनि भिडिअखौ फांसे गायखांखो देखायसै आं लोगोफोर थाखानि बिफां उग्र सेन होननाय ना लोगोफोर गोदान गायनायखौ देखायबावनोसै जोबोद थाखा जाजोब्बाय नै लोगोफोर बोरियाखा बिराद गोजौ गोजौ जायो माथो गोदान गायबावनायखौ नुदों बिदि साफा खालामजोबनांगौ गुदियाव हासार होनांगौ एसे हासार होदो सेन बानायो जाहैदों बिराद दाम बिफांजों लोगोसे आरो नै बिदि होखादों आङो मा होनो बिदिखौ मस्ला बिफांनि फांदां मस्लाखौ सिगुनावल' होदों लोगोफोर आरो बिनि गेजेराव आनारस गायखाना आनारसआ बिबार बारजोब्बायानो सिगुनाव होदां हाग्राखौ एसे साफा खालामना होनांगौ मस्लायावबो थाखा दं लोगोफोर बिफाङा ओरैनो जनानै थानाय जायोना मस्ला गायफाना होनांगौ जाहैबाय साफा खालामना होनांगौ जायगाखौ मस्ला गोजौ मानखो सान्दि हाग्राफोरखौ साफा खालामना होनांगौ देरजोब्बायानो आजिखालि बिफां गायोबा मस्ला बिफांखौ होफाथारनांगौ मस्लायाव बिराद थाखा खामायो लोगोफोर बेरोखोमनि बिफां थाजोबो मस्लायावबो थाखा दं गोबां मानसिया मस्लाजों जायोना बिफांफ्रा देरखाजोब्बाय बे मस्ला थानाय जायो बिफांखौ गायनानै जेबो लाब गैया नै सिगांफ्रा बेसेबां खरसा जायो लोगो बेबायदिबा आं माखासे गायनोसै दा गायखांनांगौ दानिया नायदो उग्र बिफांखौ माबोरै गायो लोगोफोर लादो नै जावैनायखौ बिफांखौ लाबाय नै एसे मोजांखौ बासिनोसै एसे हासार होखानानै गायोब्ला थाब देरो आरो बेफोर देरखाजोब्बाय नै लोगोफोर बिराद गोजौ गोजौ जाखायो ओरै गोबोरखि एसे नांगौ हा एसे नांगौ लगायनांगौ ओरै बेनिफ्राय ओरै नै जिखौ खलथाखौ जेरनांगौ आरो ना लोगोफोर ओरै हा होदो उग्र बिफां गायनाय लोगोफोर ओरै गासैबो जाथ'बायबो आरो बेरा होनांगौ बेखौनो गायनानै थाब देरो गोबोरखि नांगौ गुदियाव थाब देरो नायलांबाय था लोगोफोर गोदान गायनायखौ एसे होबावनोसै
गोदान गायनाय बेजों लोगोसे साइडआव आङो गयबो गायनांगौ बेखौ बोरै गायो लोगोफोर बेबायदि हाखौ जावल'नानै बिदियाव बेगरखौ ओरै होनांगौ आरो बेगरखौ ओरै होनांगौ ओमफ्राय ओरै खालामनांगौ बेनिफ्राय सप्ता खनसेनि उनावनो नैबायदि देरो आरो लोगोफोरना बिदि देरो जेब्लाहानाखि सप्ता खननै खनथाम जायो नै बिदि जायो बेनिफ्राय नै सप्ता खनथामनि खनब्रैनि उनाव नैबायदि बिबार बारो लोगोफोरनि बायनानै जानांगौनि जेबो दरखार गैया लोगोफोर बेनि गेजेर गेजेर नै खुमब्रा होखावनो हायो खुमब्रा बिदि होजायो बेनिफ्राय नै थायो मास मोनसेनि गेजेराव खुमब्रानि गेजेर गेजेर आरो मा होजायो नै बेफोरबायदि होजायो फिसा फिसा माबाफोर बायदिसिना गुबुन गुबुन बेगरफोर जेरैहाय गाजर बेनिफ्राय बिट बेफोरबायदिखौ होफाजायो आरो सप्ता खनथामनि उनावनो नैबेबायदि फिथाइ थायनो हमो आरो जेब्लानाखि फिथाइ थायहाङो बेनि सायाव जिगाब बा माबा मोनसे थायनो जायो सोनारनानै थायनो हायो बेफोरबायदि होजायो आरो लोगोफोर बेनि उनाव गाजरफ्रानो गिदिर गिदिर थांजोबो बिटफ्रा गिदिर गिदिर थाङो बे गाजर जाजोब्बाय बेनि जिं मा होजायो सामब्राम होजायो जिं सामब्राम होजायो बेफोरबायदि सामब्रामजों बेजोंनो लोगोसे बानलु होजायो नै लोगोफोर बानलु होखावजायो बानलुजों बेनि जिंनो आरो मा होजाबावनांगौ लाइफोरखौ बेफोरबायदि होजायो बेनि साइडजों आरो मा होजायो नै गाजरखौ बेबायदि होजायो बे गाजरजों बेजों लोगोसे बिट होजाबावो साइडजों बिटआ बिदि लाइन होयोब्ला साबसिन बेदर थाङो बिदि लाइन होयो बेनि साइडजोंनो फान्थाव होजायो नै फान्थावआ माबायदि थायो नै नायदो फान्थाव जाजोब्बाय फान्थावआ मोजां फिथाइ थायो नै फान्थावखौ सम दै एसे सारस्रिनांगौ बा मोजां थायलाङो फान्थाव बिफाङाव हाग्राफोरखौ बेफोरबायदि फुनानै होनांगौ गाहायाव बना होजायो हाग्राखौ मानोना बिसोर हासारसो राननानै हासार जायो आरो हाग्राखौ बिदि फुजायो फान्थाव गुदियाव होजायो फिथाइ थाइजोबो आरो बिदि बेजों लोगोसे जेब्ला खुमब्रा जोगोनार देरो बेगरखौ बिदि गायजेननानै सप्ता खनसेनि उनावनो बेयो देरो बिदि बे खिलियो खिलिनाया एसे देरबा बिदि जायो बेनिफ्राय बैसां खुन्थिया गायनांगौ हायाव होयोबा फिथाइया मोजां जाया बिदि बैसां खुन्थिया गायनानै 6 फुट गोजौ जानांगौ बैसाङा बेफोरबायदि दान्दा खाना होनांगौ बेबायदि दान्दा खाजोबनानै गोजौआव थायहोनांगौ बेनिफ्राय नै बिफाङा गेजेर गायखावनांगौ जेराव गायजोबनाङा लाइन गायनांगौ नै मानखोनानै फिथाइ थाइजोबसै आरो लोगोफोर आरो बिनि साइडजोंनो मा होजायो गेजेर जुखाम होजायो बे जुखामा खिलिहांबाय बिनि साइडजों आरो कफि होजायो नै कफि होजायो ब्रकलि होजायो बेनि उनाव नै टमेट' होनांगौ टमेट'खौ एसे गन थुनानै होनो हायोबा मानबायनानै थायो मोजां हायाव थायनाया मोजां जाया बेजों मटर होनांगौ मटरावबो गन थुना होनांगौ मटरफ्रा बिफां बेसेबां थायो बेखौ मोनसे नै ब्रकलिया बेसे गिदिर जायो ब्रकलि मोनसेयाव सेरसे जायो लोगोफोर डिसटेन्सखौ एसे मोजां मेनटेन खालामनांगौ नै ब्रकलि बागान नै 1 केजिनि बारा जायो ब्रकलिया आजिखालि
केजिनि बारा जायो ओमफ्राय मटरा माबायदि फिथाइ थायो नायदो बे मटर फिथाइजों बेनि साइडजों दुन्दिया होजायो नै बेनि साइडजों मटर होजायो नै आरो जेब्ला लाफाया जाखाङोना आरो दस्रा साइडजों गोदान लाफा होफिननांगौ नै लाफाखौ बहाय होयो बेबायदिनो साइडआव लाइन खालामखानानै बेबायदि खालामनांगौ नै बे गोरलै गोरलै बे देरहैबा गावलाव जाजोबगोन आरोना लोगोफोर आरो बेजों लोगोसे मा होजायो नै साइडजों भिन्दि होनानै दोनखानांगौ आरो थिग बेबायदिनो बिन्सआनो माबायदि थायो बिन्स होखावजायो जिं नायनि फिथाइया माबायदि थायो नै बेसेबां फिथाइ थायो बायनानै जानांगौनि जेबो दरखार गैया आजिखालि थाव संख्रि बानलुखौ दखानाव बायोमोन ना थावफोरखौबो जों बायनांला नै बेसर फोनानै फेरेनानै जाजायो थावाबो मैगं मैलाखौथ' जों बायखालायानो जाहैबाय नायदो नै थाइबेंखौ माबायदि गायनांगौ बि गायनांगौ थाइबेंखौ सबाय बिमा बियो आरो एसे उनावनो थाइबेंआ थायनो हमो नै बेबायदि थायो थाइबेंआ बिदि गन थुनानै होनांगौबा मोजां थायलाङो थाइबेंआ बेनि जिंजोंनो जोङो मैथा होखावनो हायो नै मैथा बिदि होनांगौ बेनि उनाव ओरै साइडजों मा होनो हायो वाटारमेलन होनो हायो नै वाटारमेलनखौ बिदि होनांगौ बेनि साइडआव थाइबें होनो हायो नै बेबायदिनो गुबुन मावनानै जायोब्ला जेबो सिन्था गैया आरो ना बेबायदि वाटारमेलनाव एसे जिगाब होनो हायोबा मोजां सायाव अब्ला दोनथ'नोसै लोगोफोर फिथाइ थायनायखौ उनाव देखायनोसै थेंक इउ ड्रागनखौ बोरै फुलि खालायो नै नायदोलाय लोगोफोर बाल्थिं लादो बाल्थिङाव हासार लादो बेनिफ्राय खिलिनाय गाजाफोरखौ बेबायदि थुना होदो आरो लासैनो गाव हारसिङैनो बेबायदिनो खिलिबोजोबनोसै आरो गोसो जायोबा बे खिलिनायखौबो बोखानानै बेफोरबायदि बाल्थिङाव ओरै दोननो हायो बेनिफ्राय गाव हारसिङै बे जौखोलांबाय थायो आरो बेबायदिनो खिलिलांबाय थागोन नै गाजा ओंखारबाय खिलिलांबाय थागोन आरो थिग बेबायदिनो बेखौ बोखाबावनानै बेनो गुदियाव फिसाबाबो गोजौआवनो गिदिर जाहैनोसै आरो बिदि मानखोलांसै ओमफ्राय फिथाइ थायनोसै फिसा बे फुलि खालायहायनि बिदि गायनानै दोनबानो फुलि जायो गारनाय बायनाय जिनाय बाल्थिंफ्रावबो हासार दोननानै बिदि फुलि खालामनो हायो नै नायदो फिसा थेमाफ्राबो बिदिनो जाजोबो बाव होबानो गाव हारसिं जौखोखायो आरो नायदो नै बेयाव दोननायानो माबायदि गाजा ओंखारबोखो बेनो गिदिर जालांसैमोन ओमफ्राय बेनो नै बेबायदि दोननानै साइडआव आरो मा दुन्दियाफोर जानो हागौ नै गोसो जायोबा नायदो देलाय गासिबो वेस्ट जाया गासिबो सोलिजोबो नै बेहाबो जौखोबावबायसो गोसो जायोबा एल'भेराफोरखौबो खेथि खालामनो हायो नै ओरैनो नायबावदो ओरैनो नै जे जौखोगासिनो दं नै एल'भेरा आरो नै बेबो जौखोबाय नै गासिबो बथलफ्राबो खामानि होजोबो माथो आरो नै फिसा थेमायानो बेसेबां गिदिर जौखोबाय नै फिसा थेमाफोरनिफ्राय जौखोजोब्बायानोसै नै बेथ' बेसेबा गोजौ जाबाय सोरनोबा नांगौ कन्टेक्ट खालामनो हागोन नै एल'भेराया मेरला एल'भेरा आरो ड्रागन बिफां होनो गोजा सिस्टेमनि आरो बे गोजाया साबसिन गोथावसिनबो गोदैसिनबो भिटामिन बुस्थु ना लोगोफोर नांगौबा कन्टेक्ट खालामदो आरो फुलिया देरजोब्बायानोसै नै
आरो देरबा माबायदि जायो नायलांनो नै ड्रागन फुलिया गायना लानो हायो नैबो फांसे ओरै फांसे ओरै फांसे बेजों ज' खालामनानै गोजौआव नै बेफोरबायदि बैसां बायदि मान होनो हायो बे बिजौ मोनफ्रामबो थाइजोबगोन आरोना बोथोर जाबा नै माखासे फिथाइफोर थायलागासिनो दंथारो नै প্ৰচাৰ চলাবলৈ অসমলৈ আহিব প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী 6 এপ্ৰিলত অসমলৈ আহিব কেন্দ্ৰীয় গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহৰ নিৰ্বাচনী প্ৰচাৰক লৈ বশিষ্ঠৰ বিজেপিৰ কাৰ্যালয়ত মুখ্যমন্ত্ৰীৰ উপস্থিতিত ৰণনীতি প্ৰস্তুত